खुलुमबाय आं अनजालि स्वर्गियारि दिनै आं नोंथांमोननि सेराव दोंसे गोदान खन्थाइ आवरायथिना होनो थाखाय आखायाव लाबावदों। आसा खालामो नोंथांमोना खन्थाइखौ खोनासंनानै मोजां मोनगोन होनना। खन्थाइखौ दैथायहरदों आंनिसिम सार दिपेन बर'आ आरो खन्थाइखौ लिरदों बिथां बेलाराम बसुमतारिया क'क्राझारनिफ्राय। फैदो बिदिब्ला बिथांनि खन्थाइखौ आं आवरायनो आखायाव लाबाय, खोनासंलांदो। खन्थाइनि मुं बे दाया फागुननिसो। नोंनि मिनिस्लु महर, नोंनि फान्दां बिखा, नोंनि समायना महरखौ अननायनि नोजोरजों नायनायनि दाया आंनि नङा रजे फागुननिसो दाय। बोज्रोदलांदोंसो फागुननि जावलिया बारा आंखौ, सिमब्रेनानैसो लांदोंमोन नोंनि सेराव आंखौ। आंनि बावलि गोसोखौ नोंनि गोरबो खनायाव, हाय फागुन। दान्दिसेनि अननायनि इसाराजों मानोथो बुखारलाङामोन आंनि गोरबोखौ। उन्दुहाबनानै थानाय आंनि आथुर गोसोखौ दान्दिसेनो फोजालांना बबे खनाजों सिमब्रे लांखो नों। दाथ' आं दुसिबाय नोंखौ, दा बारफैसै सिमब्रे सिमब्रा आंनि सिमाङावबो। हसारनाय खानाय आंनि निनखौ फेलें खालामनो दायाथ' आंनि नङामोन फागुन सिखोलानिसो। बिखायाव खें मोनग्रा जाबाय आं, नुसनबायोब्ला हायना गोनां महर मुस्रि। गोरबो खनायाव मानोबा दुब दुब सौदाव फैयो, रायदाव फैयोब्ला फागुननि सिखोलाया। बे दाया आंनि नङा नोंनिसो फागुन। नों दा फैफिनसै फागुन आंनि गोरबोआव, दोनलांखाबाव नों दोंसे दाहानि माला। आं बेखौनो गोदोनायाव आलायना गोजोनै थानो नाजागोन। थेवब्लाबो नों दा फैफिनसै फागुननि सिखोला, आंनि गोरबो इसिं खनानि देरायाव। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।